आं हले डाइरेक्ट बुंखायो इसोरा निस्सय सानसेब्लाबो बिनि सायाव साजा होखागोन। खुलुमबाय लोगोफोर, फिन खनसे बयखौबो गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबाङानो नुखादों जानांगौ। एनटि ब्रह्म ब्रादार बिथांनि जे फिसाजोआ थांनाय गोबाव समनिफ्रायनो गोमानानै दङमोन। दा बिखौ एनटि ब्रह्म ब्रादार बिथाङा नागिर खुनुरुखुम मोनफिनबाय आरो। दा बेवहाय बोरै गोमाखो आरो मानो खारनायमोन, मानि थाखाय खारनाय, बहा मोनखो, बिनि माखासे फुल आपडेट आं नोंथांमोननो होनो नागिरदों। दा आं मैया मोनसे भिडिअ होदोंमोन, बेवहाय माखासे बाथ्राफोरखौ शेयार खालामगोन नेक्स्ट आपडेटआव होननानै नोंथांमोननो आं खोन्थाखादोंमोन। बेखायनो नैबे फुल आपडेटखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। तो लोगोफोर, बिनि सिगां आं फंसे खोथा बुंनो नागिरदों जे नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ, बयबो ससियेल मिडियायाव बा निउसनि गेजेरजों नोंथांमोना नुबाय थादों। जोंहा इन्डियायाव मोनसे ओरैबायदि गिलु बालु, ओरैबायदि माने दुखुनांथावना मोनसे जाथाय जादों जे एयार इन्डिया आहमेदाबादाव माने क्रेश जादों, लेन्डिं जानोसै माने बाहां जानाय समावनो माने ओरैबायदि दसे समनि गेजेरावनो माबायदि जाखो, माने माबायदि जाथाय आसरित नङा होमबा? नोंथांमोनाथ' नुगासिनो। दा बेवहाय मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव, थ' मानसिनि जिउआ जुदि जेबो जानांगौ गैयाब्ला, खाफालाव थायोब्ला माने ओरैबायदि रैखा मोननो हायो। दा नैबे बाथ्राखौसो आं नोंथांमोननो फंसे शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थारैनो लोगोफोर, मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया। माब्ला समाव मा जायो जों जेबो मिथिया, रावबो मिथिया। जों बयबो बुजिखागौ, मिथिखायो। थ' हिन्दीयाव फंसे बाथ्रा दङ जे जिंदगी में अचानक दो चीजें आती है, एक मौत, एक दुर्घटना या एक्सीडेंट। थ' नोंथांमोना नैबे बाथ्राखौ एसे आन्दाज खालामनानै नाय। मानसिनि जिउआव हरखाबै मोननै जिरादा माने हरखाबै सफैयो। मोनसेया जाहैबाय थैनाय आरो मोनसेया जाहैबाय एक्सिडेन्ट। नों माब्लाबा समाव बहाबा दावबायनो थांगोन, हरखाबै नोंनि जानांगौ दंब्ला एक्सिडेन्ट जाहैगोन, बा नोङो उन्दुनायहैनो माब्लाबा समाव बिसिनायावनो गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जागोन। दा बेफोरबायदि जे इन्डियायाव मोनसे ओरैबायदि दुखुनांथावना जाथाय जानायखौथ' नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ। थ' आहमेदाबादनिफ्राय लन्डनसिम थांनाय जे फ्लाइटआ जे माबायदि क्रेश जानानै गोबां सुबुंफ्रा थैबाय, बेवहाय सासेल' मानसिया बासिबाय। आरो बुंनो थाङोब्ला बेयाव सानै मानसि बासिबाय होननानै बुंजायो, सासे हौवासा आरो सासे हिनजावफोर। दा बे हिनजावफोरनि सायावसो आं नैबे ससे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। दा जानांगौ गैयाब्ला नैबे आइजोआ फोरमान होयो जे मानसियाव जेबो खैफोद जानांगौ गैथ'वाब्ला, बा मानसिया गावनि जिउखौ, लाइफखौ दसे समनि थाखाय गोजोनै सोलिनो दंबावोब्ला बा सम दंबावोब्ला माने खैफोदनिफ्रायबो रैखा मोनो, बा गासैनिफ्रायबो रैखा मोनो आरो। दा नैबे आइजोआ नोंथांमोननो नैबे सावगारियाव होदों। बे सावगारियाव नुनाय आइजोआनो जाहैबाय भूमि चौहान। बिथाङाबो आहमेदाबादनिफ्राय लन्डनाव थांनो गोनांमोन आरो बे फ्लाइटआवनो, जाय क्रेश जानाय फ्लाइट, बे फ्लाइटआवनो बिथाङाबो गाखोनो गोनांमोन। नाथाय बेहा ओरैबायदि खाफाल मोजां, ओरैबायदि माने बेहा खैफोदनिफ्राय रैखा मोननो, बेहा लाइफखौ माने दान्दिसे सम थांना थानायनि खाबु दंबावो जिउआव। मानोना बिथाङा ट्राफिक जामनि थाखाय 10 मिनिट लेट जानायनि थाखाय फ्लाइटखौ मोनासै, आरो 10 मिनिट लेट जानायनि थाखाय बिथांखौ एयारपर्टनि गेटखौ खेवनानै होआखै। आरो एयारपर्टनि गेटमेनफोरा मा बुंखो, सिकिउरिटिफोरा 10 मिनिटनि थाखाय नोंनि दरजाखौ खेवना होयोब्ला 15 मिनिटनि थाखाय फ्लाइटआ भुगिनो गोनां जागोन, बा लेटनि थाखाय भुगिनो गोनां जागोन, नैबे बाथ्राखौ बुंदोंमोन जाहैदों। नाथाय माबायदि खाफाल गोनां नाय, बेहा जिउआव बासिनो गोनांमोन, बेफोरबायदि जेबो जाथाय जानो गोनां गैथ'वा। बेहा खाफाला मोजांखाय बियो 10 मिनिट लेट जानायनि थाखाय बिथाङा बासिबाय आरो ट्राफिक जामा बेखौ हमथाबाय। अब्ला साननानै नायदो, मानसिया जुदि जानांगौ गैयाब्ला माबायदि बासियो, आरो जानांगौ थायोब्ला जों माब्लाबाबो मिन्थिया आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोननो नैबे ससे आपडेटखौ होबाय। थ' नेक्स्ट आपडेट आं नोंथांमोननो होनोसै जे गुबै टपिक, जाय टपिकखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदोंमोन। जोंनि बयजोंबो मिथिजानाय, नोंथांमोना बयबो मिथिखागौ, एनटि ब्रह्म ब्रादार, जाय सासे इउटुबार बर'नि। नोंथांमोना गोबां फानि नुयो, आरो गोबां बिथाङा माने बिदिनो कमेडि भिडिअफोर
बानायो रिल्सफोर होयो फेसबुकआवबो बिथाङा दङ दा बिथांनि फिसाजोआ गोबाव समनिफ्रायनो गोमानानै दंमोन नाथाय बिथाङा नागिरै गासैनिबो लोगोफोरनि सापर्टजों बा ससियेल मिडिया बाहायग्रा इउटुब फेसबुक क्रिएटरफोरनि सापर्टजों बिथाङा नागिरै खबर मोननानै खुनुरुखुम मोनबाय आरो गावनि न'आव लाबोबाय दा बिनि फुल आपडेटखौ नोंथांमोननो होनो नागिरदों नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजों बेवहाय बोरै गोमाखो बोरै गोमानो मोनखो बहा दंहैयोमोन मानि थाखाय खारनो गोनां जाखो बिनि सायाव एन्टि ब्रह्मनि फिसाजोआ जे गोमानाय बै गोमानाय हिन्जावसाया गासिबो बाथ्राखौ फोरमायदों आरो बेयाव माखासे बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायब्लानो बुजिगोन अब्ला नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो गुबै बाथ्राया दिनै जोङो नोंथांमोननो क्लियारिफिकेसन होनो सानदों जोंनि फिसाया मानि खारनाव खारामोन ना बले गावसोर खारना खारामोन ना बले माबा मोनसे गोसो जाना बहाबा बेरायनानै फैयामोन ना बले बेफोरबायदिनो फैलाबायनायाव बोरैबा गोदाव सोराव जानानै बहा थाखो बहा माखो बेफोरनि थाखाय जों गोबां सिन्था जादोंमोन नङा होमबा दा बिनि फारसेनो आङो फिसानाव फारसेनिफ्राय फारि सोंनि आंबो दासिमबो सोंनानै लायाखै मोननाय जायगानिफ्रायनो लाबोनानै दा मोनासो आराम सोंनोसै मानोसै होननानै जोङो न'सिम फैदों दा जोंनि बे प्रब्लेमाव नोंथांमोनहा जोंनि इउटुबार लोगो नोंथांमोन बा आंनिनो बिदा फंबाय इउटुबार नोंथांमोन बा फेसबुक क्रिएटर नोंथांमोन आंगोनि जानानै नोंथांमोना जोंनि दुखुआव दुखु जाफानानै जोंनि टेनसनाव नोंथांमोनाबो टेनसन जानानै जों बिमा बिफा बा जोंनि न'खरनिफ्राय नोंथांमोना गोबांसिन टेनसन जादों जोंनि बर' समाजनि हिन्जावसा उन्दै बिनानावमोनहा बा फिसाफ्रा मारैहाय बेफोरबायदि जाबाय थानो मोनखो होननानै नोंथांमोना गोबां दुखु जारला सिन्था खालामदों जों बिमा बिफानिफ्रायबो बांसिन बिनि थाखाय जोङो रोजा नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आखाइ खबजोबै खुलुमनाय थाबाय स' जों आसा खालामो नोंथांमोनहा जोंखौल' नङा बा जोंनि फिसा गोमानायाव जोंखौल' मदद होदों बे नङा गुबुनखौबाबो नोंथांमोना बर' हिसाबै बेबायदिनो अननायनि गेजेरजों बयखौबो सापर्ट होलां आंबो हानायमानिखौ सापर्ट होलांबाय थागोन मोनसे समनिफ्रायनो आङो गुबुननि फिसाफोर गोमानाय मानाय होसावरि नागिरबायनानै लायनानै फैबाय आरो भिडिअबो होबाय थिग दिनै फैनानै आंनि फालायाव बे फालाया गोलैफैदोंमोन आंनि फिसाया गोमानायाव दिनै नोंथांमोना मदद होदों बिनि थाखाय रोजा साबायखर फिन खेबसे बुंबावो दा गुबै बाथ्राया बेनो जे माब्रैहाय आंनि फिसाया खारा नङा होमबा जों बेखौ बयबो मिथिनो लुबैना दं दा आं फिसानावनो सोंनि मामा नोंसोरो मा गोसो जानानै सानैजों न'निफ्राय ओंखारबोआमोन बहा थांनो होननानै ओंखारबोनायमोन आरो जों खोनानो मोननाय बायदिबा नोंसोरो आलायस्रि बर' नोंनि लोगोआ बेखौ न'आव दोनलांदोंमोन ओमफ्राय नोंसोरो दा गुवाहाटिथिं मारै मोनफैगोन मामा नोंसोरो बेखौ गासै नायगिरिफोरनिसिम फोरमायहर आखाइ खबजोबनानै खुलुमबाय खुलुमबाय जोङो माने आलासिखौ दोनलांनानै थांदोंमोन ओमफ्राय बेयावहाय समायना होननाय बिमाया आंखौ सानफ्रामबो होनबाय थायो नोंखौ नोंसिनि बाबाया फाननो लांदोंमोन होननानै आंखौ सानफ्रामबो बिदि होनबाय थायो आं दुखु मोनो ना बिदि होनजाबाय थाबा ओमफ्राय नोङो आलासियाबो लिंखानायजों आं फैदों आरो आलासियाबो लिंखादोंमोन समायना नोंनिया अबेनि रुफै गामिनि समायना बुङो ना बिमाया बुङो लोगो मोनबानो होनबाय थायो आंखौ आच्छा बहा फाननो लांदोंमोन होनना बुङो बङाइगाव ओमफ्राय नोंसोर दा बेखौ दुखु मोननानै नोंबो फैफाबाय आलासिजों ओमफ्राय फैनानै नोंसोरो बहा थांनो होननानै फैयामोन आं माने नोंनाव बे खोथाखौ नंगौ नङा होननानै सोंनो होननानै फैदोंमोन आरो बङाइगावआव थांनायखौथ' नोंबो मिथिगौ मिथिया मिथिनानै नों बै मानसिनावनो मानो उल्था माल्था सोंनो रोंदिया नोंखौथ' आं फरायनानैसो लांदोंमोन बेयावबो नङा होमबा नों थानो सुखुवाखै होननायखाय लाबोफिनबाय आं नोंखौ नङा होमबा बेवलाय आरो मानो फाननो लांदों जाखो दा मेन बाथ्राया नुदोंना गुबुननि बिमा फिसा न'खर संसार आलो गोजोन जानायखौ गुबुना मेगन साग्रा दङ रायजो राजाफोर दै दा फिसाया जि बाथ्राखौ खोनादों बेखौ आङो नै फिसानिनो समाय बा फिसानिनो खर' दांनानै आङो लोगोसे बिमानिनो खर' दांनानै आं समाय लादों आं बेबायदि माब्लाबाबो सानाखै गोरोन्थियावबो बे बाथ्राया मालाबाबो जानो हाया बे रं एन्सार बा रं कुइसन बिथांमोनहा मा साननानै जे जोंनि न'खराव बेफोरबायदि अर सुदों जों बेखौ बुजिया नाथाय दिनै जोङो न'खराव गैया होननानै हालाय हाफाय जों गुबुन जायगायाव थानानैबाबो जों फिसाफोरनि थाखाय माबा मोनसे खालामलांनो हागोन नामा साननानै जों गुबुन जायगायाव थायो खस्थ' खालामो दिनै बेराफारसे आं बेमार जानानै दं नोंगौ आं खामानि दामानि मावा बा मावनो हाया बेनि खारनावनो आं दिनै बेमारनि थाखायनो आं खामानि दामानि मावनो हाया बे हिसाबै आं दिनै मोनसे फिसा इउटुब चेनेल खुलिनायनि गेजेरजों इउटुबजोंनो माबा मोनसे जालांगोन नामा होननानै आं इउटुब चेनेल खुलिनानै आं सलायबोगासिनो दङ आरो लोगोसे फेसबुकआवबो नाजागासिनो दङ दा बिनि गेजेराव जोंनि न'खराव माबायदि अर सुना होदों नङाना दिनै फिसानि खुगानिफ्रायबो खोनाफिनबाय फिसाखौ आङो बङाइगावआव मोनसे समाव बेफोरबायदिनो जोंनि न'खरावथ' गैखाया नालाय आं फरायहोनो होननानै लांदोंमोन जेब्ला आं बङाइगावआव सिकिउरिटि जब मावदोंमोन
बे समाव आं फिसाखौ आंजोंनो फरायहोनो होननानै लांदोंमोन दा बेवहाय फिसाया थानो सुखुवा मानो सुखुवा होनना बुंनायखाय आङो लाबोफिनदों खुद गावनि खुगानिफ्रायनो मिथिना मोनबाय नंगौना नङा मामा नंगौ औ नंगौ गोसोआव थाखानाय जा फिसालाजों समानफ्रामखा बिनिफ्राय एसे देरसिनसोबावमोन खोमा बे समावनो आं लांदों लांनानै फिसाया फरायनो बेयाव थायाबाबा आङो आं न'आव थांफिनसै होनबाय आं लाबोफिनबाय न'आव दिनै फैनानै आंनि फिसाया 13-14 बोसोर जाफैनाय समाव बेबायदि अर सुना होदों बिथांमोनहा मा साननानै बिदि सुना होदों बिनि भाबा निस्सय बारग'आ इसोरा दङ इसोर गैया होननानै रावबो संसाराव बुंनो हाया इसोरा दङ बिथांमोनखौ बिनि भाबखौ इसोरा होखागोन बिनि साजाखौ इसोरा होखागोन दा नायगिरि भिउवार्स नोंथांमोना सेलेक्सन खालाम थारैनो दिनै फिसाया मा बाथ्रा बुंदों आरो बिनि एन्सारा फिसानावनो दंखायो फिसायानो होफिनखाबाय नङा होमबा आं फरायहोनो होननानै लांदोंमोन फिसाया फरायनो सुखुवा माया होननायखाय आं लाबोफिनदों नङा होमबा दा नोंसोरो गुवाहाटियाव पल्टन बाजाराव जे ओंखारफैदोंमोन गुवाहाटि स्टेसनाव बेवहाय नोंसोर सानबेसे थाखो बेवहाय जोङो माने 2 तारिख खालि फैदोंमोन नालाय 2 तारिख खालिनो जोङो आंथ' लामाखौ सिनायला ट्रेनजों फैफेराखै बेयाव आं बेखौ आलासिखौ होनबाय आरो सार सासे लोगो मोनदोंमोन नालाय पुलिसखौ ओमफ्राय बियो होनबाय आरो जोङो लामाखौ आन्दायबाय होननानै बुंदों आरो ओमफ्राय जोंखौ दोनलांनो हागोन नामा होनदोंमोन बियो ओमफ्राय जोंखौ थानायाव लानानै थांदों आरो थानायाव लांनानै मानो फैदोंमोन मानो मादोंमोन होननानै जोंखौ सोंनाय जादों बिसोरो ओमफ्राय जों बिदि खोन्थानानै ओमफ्राय दसे थानानै जोंखौ माने मेडिकेलावबो लांदों चेकआप खालामनो मेडिकेलाव चेकआप लांखांनानै ओमफ्राय जोंखौ बे CWCआव लानानै फैदों आरो बिदिनो बिमा बिफानि नाम आरि मासां बोसोर बेफोरखौ सोंदों ओमफ्राय सोंनानै जोंखौ माने बेयाव हस्टेलाव दोनहैदों आरो हस्टेल माने आश्रम दै रायजोफोर हस्टेल बायदियानो आश्रम बेयावबो माने गार्जेनफोर ओंखारफैथाराबा फोरोंनाय मानाय गासिबो सुबिदा दंजोबो आरो दा बेखौनो बुंनो सानो बे आश्रमनिफ्राय जोंहा सासे आब' बिथांजोआ खबर हरदों गोबांनो नाजानानै बे आब'निसिम आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर बावहरो जाहाथे बेफोरबायदिनो गोदाव सोराव जानाय गथ'फोरखौ लाखिना दोननानै जाहाथे न'खर गार्जेननिसिम खबर बा खौरां दैथायहरनायनि गेजेरजों जेन न'खरनि गार्जेनफ्रा लांफैफिननो हायो बेनो बे आब'मोननिसिम रोजा रोजा गोसो गोरबोयै साबायखर बावहरो दा दिनै नोंसोरो बेयाव गोबां सान थाबाय नोंसोर बिमा बिफाखौ आबै आबौखौ जोंखौ गोसोखांदोंना गोसोखांदों नामा गोसोखांदों ओमफ्राय नोंसोरो बै सार मेडाममोननि सायाव बुङोना बुङामोन एसेखौ लोगो मोना मालाबा लोगो मोना ओमफ्राय नोंसोर सोङोना सोङामोन जोंखौ न'आव माला हरगोन होननानै सोंबाबो एसे फन खालामनो होननानै बुङो आङो ओमफ्राय एसेथ' फन खालामनो होआ दा ओमफ्राय नोंसोरो सानैजों माने जेरावबो गिदिंबाय थानो मोनासै आरो बेयावनो पुलिसफ्रा मोननानै लांखाबाय दा बिसोरखौ हमनाया GRP होनना बुङो गाइसमोन माने गभार्नमेन्ट रेलवे पुलिस होनो नामाथाय फुल फर्माव दा आंबो मोजां बारा मिथिया बिथांमोना हमनानै माने बे आश्रमसिम दैथायहरदों दा मोजाङै मोजां सेफटियाव थादों गथ'फ्रा माबाफोर प्रब्लेम मोनदों नामा नोंसोर बे आश्रमाव गाननाय जोमनाय दुगैनाय जानाय लोंनाय सब होजोबखायो बिसोरनो साबोन सुबोन ब्रास कलगेट ड्रेस बेफोरखौ होजोबखायो ना ओमफ्राय दा नोंसोर सानैजोंथ' फैया नङा जमा फैबाय दिनै फैनानै नाथाय गनाय समाव नोंसोरो बेलेग बेलेग गबाय नोंसोरनि गोसोआव माबायदि मोनदों दुखु मोनदों जमायै फैनानै ओमफ्राय जिथुनाखि नोंसोरो आरो हजों न'निफ्राय माखौबाफोर गिनानै खारदों नामा खाराखै नोंसोरखौ सोरबाफोर माबा होनदोंमोन नामा जेबो होनाखै जोंखौ दा आरो मामा नोङो नेक्स्ट टाइम आरो मालाबा बेफोरबायदि खालामनांगौ नामा फिसा खालामा खालामबावोबा नोंनि थाखाय जों बेसेबां गोदाव सोराव जादों नोंखौ लानानै जोङो बेसेबां मालायनाव थाखा फैसा दाहार लानानै जों नागिरबायनो गोनां जादों जाया लोङा आं नोंखौ हर सान नागिरबाय थानो गोनां जादों बिमा बिफानि अननायखौ नोंसोर मानो बुजिया फिसाफोर मालाबाबो आरो बेफोरबायदि दाखालामसै बेसे उन्दैनिफ्रायनो बेसे ख' खांनानै फेदेरबोबाय दा नों आरो आंनि बिखाखौ सोखावलांनो नागिरदों नामा गासैबो जोंनि फेसबुक नायग्रा इउटुब नायग्रा रायजो राजानिसिम खोमा खेबनानै समाय लानानै बुंहरदो दिनैनिफ्राय बिमा बिफाखौ बिदि खालामला आङो होननानै दिनैनिफ्राय आं बिमा बिफाखौ बिदि खालामला दाखालामसै नोंनि थाखायनो जों जाया लोङा बेसेबां गोदाव सोराव आङो हरनि 1टा 2टा बायदि हारसिं सोरांजासे आं गाबै थाबाय थादों
आगैखौ मालायनि न'आव गारना थांनानै जों नागिरबाय थादों नोंखौ बेनि गेजेरजों डाइरेक्ट बुंखायो आङो रायजो राजाफोर जाय मानसिया आंनि फिसानि खोमायाव बेफोरबायदि गाज्रि राव सोनानै होदोंना फिसानि गोसोआव दुखु मोनहोदों बे मानसिया माब्लाबाबो इसोरनिफ्राय बारग'नाय नङा मालाबाबो बारग'नाय नङा मिथिबायना आं हले डाइरेक्ट बुंखायो इसोरा निस्सय सानसेब्लाबो बिनि सायाव साजा होखागोन मानोना मालायनि बिमा बिफा बिसि फिसा आलो गोजोन संसार जानायखौ जोंनो न'खराव गैयाब्लाबो जोंनि आलो गोजोन संसार जाबोदों नाथाय जोंनि न'खरखौ बिदि सिलिंखार खालामना होनो नागिरनाया बे मालाबाबो जुक्ति नङा दा गासै रायजो राजा नोंथांमोन जोंनि चेनेलखौ अनसायगिरि बा जोंनि न'खरखौ अनफावरि नोंथांमोना मा सानो बैबायदि व्यक्तिनि सायाव हामा बेफोरबायदि मिथिबायना मालायनि संसाराव बेफोरबायदि गाज्रि बार सुनानै होनो बा बारहावा बार होनो बेफोरबायदि अर सुना होनो हामा नोंथांमोना बे भिडिअखौ बे बुंग्रानि मानसिफोरनो निस्सय फोरमायहो आरो खोन्था रुफुयनि सोरबा समायना ना मा होनदों बिनि बिमानो नाथाय समायना नंमारा फिसाजोनि नामा आं बेखौ मोजाङै मिथिया ओमफ्राय बिनि फिसाजोआ नोंसोरजों फरायोमोन नामा जोंनि स्कुलावनो दा एडमिसन लागायहैदों फार्स्ट इयाराव नोंनि थाखाय बेसेबां नों फरायनानै फैनाय स्कुलनि मेडाममोना सारमोना खबर लादों आयं बोराय बेसे गाबबाय बायदों बेसा गासिबो दुखु जाजोबखादों जोंनो नङा गासै जोंनि चेनेलखौ नायग्रा मानसिफोर गोबांथार दुखु मोनदों गोबांथार गाबफादों बिस्राफोर बे जि दाग्रा आयंमोनाबो बेसे सिन्था जाखादों बेसे गाबफादों बिसोरखौ भिडिअखौ नुनानै हारसा बर' बेयाव जि दाग्रा मानसिफोरा बिमाजों लोगोसे जि दाफाग्रा मानसिफोरा गोबां गाबबाय बायदों बिस्राफोर मारै बेफोरबायदि जाखो होननानै नोंथांमोना खोनाखाबाय फिसानि खुगानिफ्रायनो नङा होमबा दिनै बेफोरबायदि नंखाय खोथा सोनानै होग्रा मानसिया निस्सय फाबनांगोन आं बेखौ बारे बारे गले गले बुङो दा दिनै बेनो रायजो राजाफोर आं नोंथांमोननि अननायाव बा गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि अननायाव इउटुबार ससियेल मिडिया निउस पर्टेल बिथांमोननि अननायाव दिनै आं आंनि फिसाखौ आंनि बिखायाव बजबनानै लाफिननो मोनबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो नोंथांमोना नायगिरि नोंथांमोना जोंनि दुखुआव गोबां दुखु मोनफाबाय बा जोंजों लोगोसे नोंथांमोना गाबफाबाय जों बिमा बिफानिफ्राय बांसिन दुखु नोंथांमोना मोनफाबाय बेनि थाखाय जों नोंथांमोनाव गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरनाय थायो जों दा जोङो फिसाखौ मोननानै जोबोर खुसि निस्सय खुसि जादों मानो होनना बुङोब्ला बिखानि थैजों जोङो गथ'खौ जोनोम होदों जेब्ला गथ'खौ जों नांगौबा खबसे ओंखामखौनो दा मोनजाथों थेवब्लाबो फिसाफोरखौ जों रसा दानांथों साननानै जोङो फिसाफोरनि फिउचारनि थाखाय जों बेफोरबायदि गोदाव सोराव जों गुबुन जायगायाव थानानै सोलिनो गोनां जादों बा गुबुननि आइथिंआव थानानै सोलिफैनो गोनां जादों अब्ला जोङो जुदि आं फिसाखौ फाननो लांमारदोंमोनब्ला मोनसे समाव दिनै आं फिसानि थाखाय मानो गाबै नागिरबायदों फिसाखौ मानो आं हालाय हाफाय गोदाव सोराव आं मानो हर सान जाया लोङा आं फिसाखौ मानो नागिरदों नोंथांमोना निस्सय बेयावनो बुजिखादों नङा होमबा नोंथांमोनानो सानदो आं सासे फिसा फाननानै जानो हाग्रा सुबुं जागोन नामा नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर ना दिनै आरो बिमानि खुगानिफ्रायबो खोनासंनानै ला थारैनो फिसाया बङाइगावआव मानि थाखाय थांमारामोन बै समाव खोनासंनानै ला खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जाय मानसिया बेफोरबायदि रावखौ बुंदों बेफोर गासिबो नंखाय फिसाखौ जों मानो दोनहरनायमोन फरायनो थाखायसो दोनहरदोंमोन न'खराव हायैनि थाखाय बेखौनो दा मेगन गोसा सुबुंफ्रा मा बुंदों फिसानि खोमायाव मा सोनानै होदों नाथाय दा फिसाया बेखौनो दुखु मोननानै दिनै न'निफ्राय ओंखारबोनाय जादोंनो दा फिसानि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनबाय रायजोफोर नोंथांमोना बुजिनानै लादो आरो जोंल' नङा बिबै बिबैमोन दङ बिसोरबो बिनि फोरमाना दंजोबो न'खरैनो दंजोबो जोंहा फोरमान आरो खुद नोंथांमोनानो साननानै नाय आं बारेंबार बुङो आं सासे फिसा फाननानै जानो हाग्रा सुबुं नामा नुयो नामा नोंथांमोना आंखौ फिसा फाननानै जानो हाग्रा बायदि कमेन्टआव फोरमायहर दा बेनो नोंथांमोना गासै बाथ्राखौ फिसानि खुगानिफ्रायबो मिथिबाय बिमानि खुगानिफ्रायबो मिथिबाय मानि खारनाव बङाइसिम लाङामोन आङो गथ'खौ नङा होमबा बैबाबो गाव गावनि न'खराव अबस्था गैयाब्ला सुबिदा गैयाब्ला जोङो सोरनिबा न'खरावबाबो बा आलासि दुलासिनि न'खरावबाबो जों फोरोंनो गथ'आल' गोरों गोरा जाथों रोंथों साननानै जोङो हालाय हाफाय जाखायो दोनहैखायो नङा होमबा नाथाय बे नङा जे दिनैसिम जोंनि फिसाया गोदाव सोराव जादोंमोन बे मालाबाबो रावबो खोन्थानो हायामोन बा बुंनो हायामोन जेराव दंमोन न'खरावनि मानसिफोरनावनो दंमोन दिनै
नाथाय गुबुना बेफोरबायदि गाज्रि बार सुना होनानै जोंनि न'खरनि गेजेराव गोबां दुखु दाहा लाबोबाय जोंखौ थाखा फैसा ऋण दाहार नांहोबाय बेनि फाबखौ आं बारंबार बुङो इसोरा होखागोन निस्सय इसोरा होखागोन दा बेनो आरोना गासै रायजो राजा नोंथांमोन जों बारा गोलावखौबो जेबो बुंनो रोङा जों सादा सिदा मानसि जाहैबाय जाम्बा जाम्बि सुबुं फरायनाय मानाय जोंहा गैया बेफोरबायदिनि थाखाय जों बिमा बिफा फरायनाय गैया बा जों फरायबोनो मोनासै होननानै जों फिसाफोरनि सायाव मिजिं दङ आसा दङ दा बेनो जोङो बेखिनियावनो जोंनि नैबे फिसा गोमानायनि क्लियारेसनखौ नोंथांमोननो फोरमायबाय नोंथांमोनाबो जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामना होफिनदो आरो बेखौ हले माब्लाबाबो दाबाव नोंथांमोना आंखौ फिसा फाननानै जाग्रा नोंनि नामा बे कमेन्टआव फोरमायहर आरो बैफोरबायदि सुबुंनि सायाव आङो जेबो एक्सन लाया थाथों बिथाङा सानसे समाव इसोरानो दंखायो जेब्ला इसोरानो साजा होगोन आं बेखौसो सानो आरोखि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआव जों लोगो मोनलायफिनसिगोन आरो बिदिनो मोजां गाज्रि जोङो अराय सम शेयार खालामलायबाय थानो हागोन खुलुमबाय थारैनो नोंथांमोना बुजिबाय थ' बेबायदिनो गोबां कमेन्ट फैदोंमोन आंनावबो आं मैया जे मोनसे भिडिअ होदोंमोन एन्टि ब्रह्म फिसाजो गोमानायनि सायाव दा बेवहाय एन्टि ब्रह्म फिसाजोनि सायाव गोबां माने गाज्रि कमेन्ट हरदों दा एक्सुवेलि बेबायदि दुखुनि समाव बेफोरबायदि कमेन्टखौ हरजाया थ' हरग्राया हरो आरो बेखौ आरो बांद्राय बुंनाबो लाब गैया कमेन्ट लिरग्रायाथ' लिरखायो सोरबा बायदिया मोजां लिरो सोरबा बायदिया गाज्रि मोनो जास्ट आं कमेन्टनि सायाव जेबो बुंनो थाङाखै मानोना ससियेल मिडिया नायग्राफ्रा अडियेन्सफोरा सोरबाया गाज्रि गोसोजों नायो सोरबाया मोजां गोसोजों नायो सोरबा नलेज लानो थाखाय सोरबाया ओरैनो टाइम पासनि थाखाय दा अनेक रोखोमनि अडियेन्स थायो नालाय दा बेखायनो कमेन्टनि सायाव आं बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो लुबैयाखै जास्ट जे बिथांनि एन्टि ब्रह्मनि जे सायाव जाबाय सोरबा मेगन गोसाया बिनि फिसाजोखौ फाननो नागिरदों बा मानो नागिरदों दा बेफोरबायदि सोरबा सनिया नामा दा बिनि न'खरा बेफोरबायदि बुंदों जाहैदों दा बे एसे दुखुनांथाव एसे लाजिनांथाव आरो थ' मालायनि गोजोन संसारखौ बा मालायनि थांखिखौ सिफायनो नागिरग्रा बेफोरबायदि थासारिया जोंनि बर'नि गेजेराव मानो जायो दा बेसो सोंलुआ नाथाय बेफोरबायदि जानो मोना मालायनि गथ'फोरखौ बेफोरबायदि आलाय सिलाय खालामनानै मालायनि न'खरखौ सिफायनानै गावखौ सान्ति खालामनो नागिरनाय बे जानाय नङा दा बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जों बयबो थ' नोंथांमोना बयबो बुजिखागौ दिनै गाबोन आरो ससियेल मिडिया नोंथांमोना खेवब्लानो नुखायो माबायदि जालांगासिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेखायनो बयबो सांग्रां जा आरो उन्दै उन्दै गथ'फ्रा बेफोरबायदि मालायनि बुंलाबायनाय ओरैनो नंखाय बानसलाबायनायफोरावनो गोसोफोरखौ सिफायलाबायनानै बेफोरबायदि दाखार नांगौबा गावनि फरायनाय लिरनायाव गोसो हो गावनि थांखिखौ जाफुंहोनो नाजा बयबो साक्सेस जानो नाजानांगौ लाइफआव अब्लासो लाइफआव साक्सेस जानो नाजाब्लासो नोङो इयुन लाइफखौ माने गोजोनै सुंथालांनो हागोन दा मालायनि फंसे फंनै बाथ्रा बुंनायावनो गोजावोब्ला बे गाव गावनि खैफोद आरो बेयाव न'खरजों लोगोसे गावहाबो खैफोदाव गोलैयो बा गावबो बिराद दुखु माने भुगिनो गोनां जायो बा उन दाहा खालामनो गोनां जायो दा बेफोरबायदि थ' लोगोफोर बे माखासे आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय बेवहाय नोंथांमोना मा बुजिनो मोनखो आरो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो थ' लोगोफोर नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ बा नेक्स्ट आपडेट लाबोनो नाजागोन नैबे भिडिअआ बेसेबांनोसै थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोन टाटा बाय बाय